हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव एग्जाम सेन्टार माबोरै सेलेक्ट खालामनांगौ जायफ्रा सेलेक्ट जाबाय काटअफआव दा फार्स्ट लिस्ट सेकेन्ड लिस्ट ओंखारबाय बिनिफ्राय जायफ्रा फार्स्टआव सेलेक्ट खालामखाबाय नांला आरो जायफ्रा दासिमबो खालामाखै नांसिगौ दानिया बे कमन रिटेन एग्जाम पर्टेलाव थुनांगौ आरो बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा लगिन खालामनांगौ आरो बिनिफ्रायनो एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो हायो सासेयाव मोनसेल' हायो दा बेयाव मिस्टेक खालामनाङा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय फारि फारि नाय गासिबो डिटेल्सखौ मोनजोबगोन बेखायनो नोंथांमोना लास्टआव कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय भिडिअ नायखांनानै दा बेबायदि मोनगोन दा बेयाव जों मा खालामनांगौ बेनो जाबाय फार्स्टआव जोंहा मा खालामनांगौ एप्लिकेसन नाम्बार दङमोन ना बेखौ होनांगौ बेनिफ्राय सेकेन्डआव नोंनि नामखौ होदो थार्डआव नोंथांमोना बार्थडेखौ होदो आरो फर्थआव नोंथांमोना केपसाखौ होनानै रेजिस्टार खालामनांगौ आरो जेब्ला नोङो रेजिस्टार खालामगोन अब्ला नोंनि नाम ओंखारगोन आरो नाम ओंखारनाय लोगो लोगो एप्लिकेसन फर्म मोनदों नोंथांमोना बेयाव थुनांगौ आरो बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा मोनसे फर्म श' जागोन बेयावनो जोंहा आपडेट खालामनांगौ जेरै मादार्स नेम बेनिफ्राय क्वालिफिकेसन नोंथांमोना एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगौ दा बोरै खालामनांगौ ए टु जेड नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था अब्लानो बुजिगोन स' नोंथांमोना मबाइलावनो सेलेक्ट खालामनो हायो दा बिदिब्ला एग्जामाव नोंथांमोना बर'जों लिरनो मोनगोन ना मोना बेखौ सोंगासिनो दङ स' नोंथांमोना मोनगोन बर'जों नोंथांमोना कुइसन पेपार मोनगोन मोनब्रै अपसन थागोन बेनो जाबाय बड' एसामिस बेंगलि इंलिश थागोन दा बिदिब्ला फै जों लगइन खालामसै बेनिफ्राय लगइन खालामनानै माबोरै आपडेट खालामो मबाइलाव स' नोंथांमोना भिडिअ नायबानो जोबजासिम नायबानो बुजिगोन दा बेयाव आं फिल खालामबाय दा गासैबो आं फिल खालामबाय बेनिफ्राय दानि जोंहा रेजिस्टार मोनसे अपसन मोनदोंमोन ना गाहायाव बेयाव जों थुनाय लोगो लोगो बेबायदि ओंखारसिगोन थ' जायफ्रा नोंथांमोना लगइन खालामखाबाय एबा सिगाङाव नोंथांमोना खालामखाबाय रेजिस्टार अब्ला बेबायदि ओंखारगोन आरो जायफ्रा गोदान बेयाव नोंथांमोना एप्लिकेसन फर्म नोंथांमोना निउ मोनगोन आरो बे निउआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा फैगोन दा बेयाव नोंथांमोना वेलकाम बेबायदि मोनदों जायफ्रा खालामखाबाय आरो बेनिफ्रायनो प्रिन्ट खालामनो हागोन नोंनि बे फर्मेटखौ नोङो सेलेक्ट खालामखानायब्ला लगइन खालामनानै एप्लिकेसन फर्माव थुनाय लोगो लोगो बेबायदि नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन नोंनि एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाय फर्मखौहाय थ' बेखौ दोनथ'नानै दानिया जोंहा प्रसेस थांसै फैदो गोदानावहाय बोरै एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगौ आरो जोंहा माबोरै खालामनांगौ दा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों सेकेन्ड लिस्टआव फैबाय होननानै जोबोर मोजां थ' नोंथांमोननि थाखाय चान्स दङ एग्जामखौ मोजां होनांसिगोन आरो एग्जामा बिराद हार्ड जासिगोन स' दानिया जोंहाथ' मिथिखाबाय लगइन खालामनायखौ बिनिफ्राय एग्जाम सेन्टार सेलेक्टखौ बोरै खालामनांगौ बिनिफ्राय पार्सेन्ट बेसेबां बहायनांगौ बिनि सायाव जोंहा डिटेल्सखौ नायनोसै आरो मादार्स नेम आपडेट खालामनांगौ बिनिफ्राय जायफ्रा एसे एनै मिस्टेक जादोंमोन स' नोंथांमोना जेबो जिंगासिनो गैया एडमिट फैगोन आरो बे एडमिटआ 30 जानुवारिनि उनाव फैगोन मानोना नैबे एग्जाम सेलेक्ट खालामनायनि लास्ट डेटआ 30 जानुवारि थ' बेखायनो फेब्रुवारि फार्स्ट उइकआवनो फैगोन नोंथांमोननि एडमिट कार्डआ बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जामा जाखासिगोन 20 फेब्रुवारियाव स' लास्ट डेटआ नोंथांमोना 30 जानुवारिसो मोनगोन एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनाया दा जोंहा नै जायफ्रा गोदान अब्ला नोंथांमोना मा मोनगोन नोंथांमोना एप्लिकेसन फर्म नोंथांमोना निउ बे निउआव थुना होनांगौ आरो बे निउआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा फिल खालामनो हानायनि अपसना फैयो अके स' माबोरै खालामनांगौ नोंथांमोना ए टु जेड नाय बिनिफ्राय नायग्रोजोब बिनिफ्राय लास्टआवसो नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालाम दा खायसे फुल भिडिअ नाया बेनिखायनो मिस्टेक खालामो आन्दायो बेखायनो आं नोंथांमोनखौ बारे बारे रिकुवेस्ट खालामदों जे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो हायो आरो गाव गावनि रोंनानै नोंथांमोना खालामनो हायो स' दानिया जों मा खालामनांगौ नै बेबायदि ओंखारगोन दानिया जोंहा मादार्स नेमखौ आपडेट खालामनांगौ बेयाव अके थ' नोंथांमोना मादार्स नेमखौ आपडेट खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामदो बे बक्सआव थुनाय लोगो लोगो सेलेक्टआव थुनाय लोगो लोगो बेनिफ्राय प्रिफारेन्सआ फैखागोन स' नोंथांमोना सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो प्रिफारेन्स पस्टआ फैगोन नोङो जेराव पास जादों क्वालिफाइड जादों बेयावनो डाइरेक्ट ओंखारगोन जास्ट नोंथांमोना बक्सआव सेलेक्ट खालामबानो जाबाय थ' दानिया एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनायनि माखासे क्वालिफिकेसन डिटेल्स होनायखौ खायसे बेले बेजेया एसे बुजियाखैमोन दा बेखौ मोजां नाय नोंथांमोना रिपिट नाय जाहाथे नोंथांमोना मिस्टेक जादोंबा मोजाङै नायफिन दा क्लास 10आवहाय स्ट्रिम थाया बेनिफ्राय HSLC जागोन बे बर्डआ नोंथांमोना नुनो मोनदों बेनिफ्राय सेकेन्डआ जाबाय आर्ट्स नोंथांमोना होनांगोन जायफ्रा आर्ट्स एबा साइन्स कमार्स नोंथांमोना सेलेक्ट खालाम बे जाबाय HS लेभेलना आसाम हायार सेकेन्डारि जागोन बिनिफ्राय रल नाम्बारा खायसे ओरैबायदि थायो डाइरेक्ट गोलावबो थायो आरो जुदि कड दङबा हमना ला B11777 दङबा नोंथांमोना होनांगौ जायफ्रा दङ बाट गैयाबा नाङा बेनिफ्राय नोंथांमोना होदो जे मार्क्स अबटेना नोङो हमना ला बेसेबां मोनदों ना 600आव सेबायाव 600 थायो नालाय 600आव नोङो 300 मोनदोंबा नोंथांमोना पार्सेन्टेजआवहाय थुनाय लोगो लोगो बक्सआवहाय डाइरेक्ट पार्सेन्ट ओंखारखायो बेनिफ्राय इयार अफ पासिंखौ नोंथांमोना होना होदो
स' बिनिफ्राय आसाम हायार सेकेन्डारि नोंथांमोना जायफ्रा HS पास अब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना एडमिटआव नाय बेयाव रल नाम्बार थायो आरो जायफ्रा रल नाम्बारा नोंथांमोनाबो कड नाम्बार दङ सिगाङाव जेरै हमना ला 0123 स्पेस नोंथांमोना होनानै रल नाम्बारखौ 1234 जा दं बेखौनो होनांगौ दा नोंथांमोना आं एग्जाम्पल होदों स्क्रिनाव नायना ला बेबायदि होनांगौ जायफ्रा रोङाखै स' नोंथांमोना एग्जाम्पलखौ नायनानै स्क्रिनाव नुगासिनो दङ बेबायदि होनांगौ आरो जायफ्रा कड नाम्बार दङ नोंथांमोनाबो कड नाम्बारखौ होनानै स्पेस होनानै नोंथांमोना रल नाम्बारखौ होनांगौ अब्लानो जागोन बेनिफ्राय HSनि टटेल मार्क्सआ 500 थायोमोन बेनिफ्राय दानिया बेसेबां मोनदों नोंथांमोना मार्क्स अबटेनाव होनानै पार्सेन्टआव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट फैगोन बेनिफ्राय नोंथांमोना इयार अफ पासिंखौ होदो बेनिफ्राय दानिया पासवर्डआ नोंथांमोना गोसोबादि होनानै ला 9निफ्राय 12नि गेजेराव होनो हायो नों जायखिजाया माखौ गोसोआव दङ बेखौनो होना लानो हागोन बेनिफ्राय लास्टआव डिक्लेरेसन दङमोन नोंथांमोना टिक मार्क होनानै फाइनाल साबमिट खालामदो आरो फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो लगइन खालामफिननानै नोंथांमोना बे फर्मखौहाय लानो हागोन एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनायखौ दा बे एग्जाम सेन्टारा सेलेक्टेड जाजोबबासो नोंथांमोननि एगेन्स्टआव एडमिट इसु जागोन आरो एडमिट कार्ड डाउनलड खालामनानै एग्जाम हलाव थांनो हागोन आरो बे एग्जाम हलाव थाङोबा नोंथांमोना आइडि प्रुफ लांफानांगौ एनिवान बेनो जाबाय आधार एबा पेन कार्ड बा नोंथांमोना DL दङबा लांनो हागोन जायखिजाया आइडि प्रुफ भटार्सबाबो जागोन स' नोंथांमोना थांनानै एग्जामखौ हैनो हासिगोन आरो गोसोबादि एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनो हागोन नाथाय मोनसेल' हागोन नोंनि सायाव मोनसेल' होनाय जादों थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना बुजिबायबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामना होनो हागोन